खुलुमबाय आं बे समाव मोनसे आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर उदालगुरि जिल्ला थाइजामाथियाव एनडिबिफोरा मुंख्लं सान फालिदोंमोन दा बे मुंख्लं सान फालिनायाव पिआरनि सीएम मंगला प्रमद बर' बिथाङा बाहागो लानायजों लोगोसे बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव मा बिबुंथि होआमोन नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायाब्ला नोंथांमोना जेबो बुजिनानै मोननाय नङा नोंथांमोना जेबो मिथिनाय नङा भिडिअखौ जोबजासिम नायनानै लादो बिनि उनाव गाव गावनि कमेन्टफोरखौ बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै जारिमिननि बागै जोंहा आगोलनि बुंथिगिरि बिथांमोना बुंलांबाय मुलुगाव थांना थानो थाखाय जाय माहारिफोरा हास्थायदों मुलुगाव जाय माहारिफोरा गावनि सिनायथि गावनि थामोनथा गावनि राव थुनलाइ हारिमुखौ लानानै मोनसे गोथां हारि महरै थांनानै थानो हास्थायो सिमां नुयो बे हारियानो सोमावसारो जाय हारिया सोमावसारनो गोरों जाय हारिया गांनाय उखैनायखौ गुबुननि सिगाङाव बुंनानै लानो गोरों जाय हारिया गावखौ रैखाथि खालामनो थाखाय जांख्रिखांनो आरो सेक्रिफाइस खालामनो गोरों बे हारियासो मुलुगाव थांनानै थायो दा बेफोरनि गेजेराव बर' माहारियाबो मोनसे माहारि एसे आगोलाव जोंनि सासे फंबाया मेथाइ खनलांदों जोबोद मोजां जादों मेथाइया आरो बिथांनि मेथाइयाव बुंदों जे अखाफोर हाथरखिफोर बायदि बर' हारियाबो मोनसे मा होनो सांग्रां हारि होननानै बिथाङा बुंदों दा नैबे समाव आं बेखौनो सानो जे थांनाय 30-40 बोसोराव बर' हारिया ओरैबायदि जारिमिन सोरजिबाय जि जारिमिनखौ गुबुन हारिफ्रा 100-102 बोसोराव सोरजियो 100-102 बोसोराव सोरजिनाय जारिमिनखौ बर' माहारिया 30-40 बोसोरावनो सोरजिबाय जों बयबो मिथिगौ मोनसे समाव जोंहा गावहा राजा दङमोन रायजो दङमोन होननानै जों जारिमिनाव फरायनो मोनदों जेब्ला ब्रिटिश फैबाय ब्रिटिशनि आयेनजों जोंनि रायजोआ गोमाजाबाय बिनि उनाव दान्दिसे समनि थाखाय जोंनि माहारिनि मानसिफ्रा एसे गोदोनानै थानाय बायदि जाबाय नाथाय बे थासारिखौ नेवसिनानै जोंनि सानसुमैफ्रा बै समावनो फिन जाखांफिनबाय जांख्रिखांबाय सोरां मोनबाय आरो बेजोंनो मोनसे सोमावसारनानै खम समनि गेजेरावनो जिरायनाय गैयाजासे नांगौबा जिउ होनानै थै होनानैब्लाबो जोङो जोंनि हालामाव जेराव जोङो रायजो जादों बे जारिमिनारि ओनसोलखौ जों गावनि आखायाव लाबोफिननो थाखाय दासिम गासै 5,000 सुबुंनि आत्म बलिदाननि गेजेरजों बिएससि बिटिसि आरो बिटिआर मोननो हाबाय दिनैनि समाव जोङो आलादा रायजो मोनाखैब्लाबो जि मोननो हादों आरो बेखौ मोननो थाखाय जिखिनि सोमावसारदों जेरैबायदि हाबा मावदों भारत बायदि बेसेबा सुबुं अनजिमा थानाय मोनसे हादोराव जोंहा नांगौ बायदि मालाबा एमएलए थाया नांगौ बायदि एमपि थाया नांगौ बायदि पलिसि मेकिं जेरावनोखि थांखि लायो बिथांखि लायो दिल्ली दिसपुराव मानसि थायाब्लाबो जुजिनानैनो नांनानैनो दिनै जोंनि हारिखौ जेरैखि जाया जों गायसननायल' नङा सा सानजा भारताव ट्राइबेल माहारिनि गेजेराव बयनिसिमबो गोख्रोंसिन हारि महरै दिनै जोङो गावखौनो फसंनो हाबाय दा बेवहाय जोंनि गोबां सेक्रिफाइस दङ दिनै जोङो साफा सानै दैदेनगिरिया माखासे खोथाफोरखौ बुंबाल' जानाय नङा मानोना थांनाय 40-50 बोसोराव गोबां जोंनि सेक्रिफाइस जाबोदों आरो बे समाव जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय लानानै गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बै समाव साइमन कमिसननो मेम'रेन्डाम गथायनायनिफ्राय लानानै 1952 मायथाइयाव बर' थुनलाइ आफाद जोनोम जानाय 1967 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो पिटिसिए जोनोम जानायनिफ्राय लानानै जोङो नायोबा रोमै नुहुरो जे जोंनि सुथुर हान्जाया जोबोद गोख्रोंमोन सरकारानो जोंनि सुथुरमोन जोंखौ खुंगिरिफ्रा जोंनि सुथुरमोन नाथाय बिथांमोननि गोहोखौ बिथांमोननि सिगि सग' खालामनायखौ बिथांमोननि जोंनि सायाव साप्रेस अप्रेस खालामनायखौ नेवसिनानै दिनै जोङो बे लामाखौ हान्थिनानै नैबे अबस्थायाव फैनो हाबाय दा नंखायनो मुंख्लंफोरा जोंनि हारिनि थाखाय थुलुंगा जोङो बिथांमोनखौ मालाबाबो बावलांनो मोननाय नङा जोंनि मुंख्लंफोरानो जोंनि हारिनि थाखाय इयुन जोलैनि थाखाय आरो हारि दानायनि जारिमिनाव बयनिख्रुइ बांसिन सेक्रिफाइस खालामदों होनब्ला जोंनि मुंख्लंफ्रानो बिथांमोनाबो गावबागाव न' दङमोन न'आव बिथांमोनाबो मोजां फेमिलि बिथांमोना बिदा फंबाय बिब' बिनानाव अनलायनानै रायजो जागौमोन नाथाय बिथांमोना दिनै हारिनि थाखाय गावखौ बावसोमनायनि थाखाय हारिया दिनै गोथां हारि महरै जोङो थांनानै थानो हाबाय नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन
मोनसे गणतान्त्रिक हादोराव जोङो गोबां हानजा थायो गोबां आफाद थायो बे गणतान्त्रिक हादोरावबो जोङो खौसे जानो एखमबा एखमबा नांगौ समाव जानो रोंदों नाथाय बे खौसेया गोजोर जानो हायैनि थाखाय एखमबा एखमबा जानांगौ हाबाफारिफ्राबो जानानै फैयाखै मानोना जोंनि हादोराव जि राजखान्थि सोलियो बे राजखान्थिया सोरबा हारिया उन्दै हारि होननानै बेखौ अननांगौ सोरबा हारिनि सुबुं अनजिमाया जोबोद खमथार बिथांमोनखौ अननांगौ होननाय बे राजखान्थियाव जेबो गैया बे राजखान्थियाव जायहानो गोहो दङ जायहानो बिजाथि दङ जायहानो रिप्रेजेन्टेटिभ दङ जाय मोजाङै बुद्धि बाहायनानै मेलेम बाहायनानै खामानि मावनो रोंगौ बेसो दिनै सारभाइभ जायो दा ओंखायनो जोङो थांनाय 2020 मायथाइयाव जोंनि एनडिबिनि बिदा फंबायफोर एबसुनि माखासे जोंनि बिदा फंबाय गासैबो जोंनि माहारिनि मानसिफोरजों सावरायनानै 2020 मायथाइयाव जोङो गोरोबथा खालामदों आरो बे गोरोबथाखौ लानानै जोंनि हारिनि गेजेरावनो गोबाङानो गोबां उल्थां फाल्थां खोथाफोर बुंदों नाथाय उनथिं नायहरोबा नुगोन जिफोर गोरोबथाखौ जों खालामदों बे गोरोबथाखौ मोनसेखौबो जों दाबियाखैमोन मोनसेखौबो जों हास्थायाखैमोन आलादा रायजो बिनानै बिएसि मोनबाय आलादा रायजो बिनानै बिटिसि मोनबाय आलादा रायजो बिनानै दिनै बिटिआर मोनबाय नाथाय जोंनि जि थांखि बे थांखिखौ बर' हारिया मालाबाबो नागाराखै आं जोबोद मोजां मोनदों गुबुन हारिफ्रा 30-40 बोसोराव सुक्ति खालामदों बिथांमोननि एकता इमप्लिमेन्ट जायाखै आरो बिथांमोना दिनै नेनानै थादों गोबां नांगौ बायदियै सोमावसारनोबो हायाखै नाथाय जोंनि हारिया बहाबा फासयनांगौबा फासयदों बारा सम नेनानै थायाखै नाथाय आवगायनांगौखौबो जोङो नेनानै थायाखै जेराव आवगायनांगौ बेयाव आवगायदों आं दिनैबो नोंथांमोननि सिगाङाव गसंनानै मुंख्लंफोरनि खोथाखौ दिनै मान होनानै बुंनो सानो जों दिनै राजखान्थियाव फैदोंब्लाबो जोंनि थाखाय हारिनि खामानि मावनांगौब्ला राजखान्थिखौ नागारनांगौआ 1 मिनिटनिबो बाथ्रा नङा जों एनि टाइम रेडि जानानै थायो मानोना जोङो उन्दै समाव हाफेन गाननायनिफ्राय गुदि फरायसालियाव थांजेननायनिफ्राय जोंनि जोलैया माबा मोनसे नुदोंबा जों नुदों हारिनि थाखाय सोमावसारनाय हारिखौ फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय सोमावसारनाय हारिनि थाखाय सेक्रिफाइस जोंनि लेखा सोलोंनाय जोंनि रांखान्थि गासैखौबो मोनसे समाव जोङो नागारनानै मोनसेल' खामानियाव गोसो होनांजा गोनां जादोंमोन बेनि थाखाय राजखान्थि गोहोखौ मोननो थाखाय दा ओंखायनो जिखिनि राजखान्थि गोहोखौ मोनबाय बेखौ जोङो मोजाङै बाहायनांगोन आगोलावबो जोंनिया सरकार दङमोन बै समाव बिथांमोना मा सानदोंमोन मा सानाखै नोंथांमोना नुदों दिनै जोंनि सरकार फैनायनि समाव जि सिमांखौ एनडिबिआ नुदोंमोन जि सिमांखौ एबसुआ नुदोंमोन जि सिमांखौ बिएलटिआ नुदोंमोन सोमावसारनाय समाव बेखौ मोगथां महर होनो थाखाय जों मोनफ्रोमबो बिथिंखौ सानै सानै खामानि मावदों जोंनि सबसे गिबिसिन थांखियानो जाबाय बिटिआर गोरोबथाया जेरैखि जाया इमप्लिमेन्ट जानांगौ सानजा जोंहा सिमाया अरनांगौ गामिया हाबनांगौ सनितपुराव दिनै फरेस्ट ओनसोलाव हानि मोनथायखौ मोननांगौ बे खामानिफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे जोङो मावफुंनो हादों दिनैनि समाव नुदों जे सानजाहा गामिया हाबहांबाय नाथाय सोरबा बुङो गामिया गाबोननो हाबजोबनांगौ दिनैनो हाबजोबनांगौ नाथाय रायजो राजा नोंथांमोनाबो मिथिगौ अरुणाचल दाजानाया 30 बोसोर 40 बोसोर बारबाय दिनैसिमबो अरुणाचलनि सिमाया दाबो थिग जायाखै मेघालय दाजानाया 40 बा 40 बोसोरसो जाबाय दिनैबो मेघालय आसामनि सिमाया थिग जायाखै दा ओंखायनो जों सम होनांगोन जोंनो नांगोन बे हालामा जोंनिनो मोनसे समाव बान राजाया बेवहाय रायजो खुंदोंमोन आरो जों मिथिगौ बान राजाया जोंनिनो राजामोन आरो बे हिसाबै बे सारा हालामाव जोंहा बे हालामखौ मोननो हानायनि जुक्ति दङ बिनि थाखायनो जोङो मेलेमजों जोङो जि समाव माने जि बोलोजों नांनांगौ नांबाय जि समाव जुजिनांगौ जुजिबाय नैबे समा मेलेमजों खामानि मावनायनि सम ओंखायनो दिनै आङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बाख्नायगोन दिनै एनडिबिआ सिलाय लानानै हाबायाव गैला बिथांमोना दिनै मोनसे गोरोबथा खालामनानै गावनि खामानिखौ फोजोबथ'नानै दिनै न'आव फैबाय आरो राजखान्थि भाबे सामाजिक भाबे खामानि मावनो दायित्व लाबाय नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो जोबनाय आफाद नङा बर' थुनलाइ आफादा माब्लाबाबो जोबनाय आफाद नङा बे माहारिनि मानसिफोरखौ लानानै जोंनि आल्टिमेट गलाव सहैयागौमानि बे लामा हान्थिलांबाय थानांगोन आरो दिनै बिथांमोना आगोलनिफ्राय आरो गोख्रोंसिनै भारत सरकारजों सावरायनाय नांगौ समाव बिथांमोनखौ नारसिननाय जोंनि एकर्डनि दफा मोनफ्रोमबो इमप्लिमेन्ट जानाय बिनि सायाव बिथांमोना खामानि मावगासिनो दङ मैया बिथांमोना जि सावरायदों भारतनि हम सेक्रेटारिजों
आसामनि चिफ सेक्रेटारि गासैबो अफिसारफोरजों बियो जोबोद मोनसे मोजां फिथाइ थायगोन होननानै आङो मिजिंथिदों। दिनै जोंनि आखायाव जि खामानि दङ केस उइथड्र खालामनाय, जि केसफ्रा हाइनियास क्राइम नङामोन बेखौ उइथड्र खालामनाय जाबाय। माखासे इसेल' केस दंबावो, बेवहाय जोंहा एनडिपिनि माखासे दैदेनगिरिफोर दानसोरां बिथांमोना मोनसे गिदिर टीम जानानै बिथांमोना हर सान खामानि मावगासिनो दङ। दा ओंखायनो सोरबा सोरबा वारेन्ट फैयो, मालाबा केसनि बायदिसिना मिथिस्लाबैयाव सोरनियावबा नटिस फैयो, बेखौ लानानै ससियेल मिडियायाव गोबां खोथा बुङो। बियो जाखागोन, मानोना एनडिपिनि बै समाव माखासे एफआइआर होनो हानाय, केसआ सोरनिया जादों सोरनिया जायाखै, बै थासारियानो मोनसे बोरैबा थासारिमोन। नाथाय बियो दिनै अर्गेनाइज जाबोगासिनो दङ। जिखिनि हाइनेस क्राइम दङ बिनि गेजेरावबो केसनि नेचारखौ नायनानै माखासे केसखौ फोजोबनो थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों रायलायनाय जादों। बिनिफ्राय बयनिख्रुइ देरसिन केस जाय एनआइएनि केस दङ, दिनै बिथांमोना सुप्रिम कर्टआव दिनै केसखौ आपिल खालामदों। नाथाय बेवहाय जोङो थोंजोङै मदद होगासिनो दङ। दा मानगोनां रायजोफोर, सोरबा सोरबा साननो हानाय जे बुंदोंबो माखासेया जेलाव माखासेया सरकार सालायदों, बे बोरै जानो हागौ होननानै। बै समाव जि समाव एकर्ड जादों बिनि समावनो माखासे कनभिक्सना फैखाबायमोन, जेरावनोखि जुडिसियारि आरो एग्जिकिउटिभ बे मोननैनि गेजेराव बबेनि रला मा बेखौ बयबो मिथिगौ। दा ओंखायनो दिनै बेखौ जेरैखि जाया फोजोबनो थाखाय जोंबो नारा नाथा नाजागासिनो दङ। जों लुबैयो मानगोनां रन्जन दैमारि बिथाङा उदां अख्राङाव फैथों। बिथांनि जि सिमां, बिथांनि जि साननाय हनाय, हारि दानायनि बाथ्राफोराबो दिनै मोगथाङाव महर मोननांगौ, बेखौ जों अरायसम हास्थायो। दा ओंखायनो जोंनि सरकाराबो बे केसखौ फोजोबनो थाखाय जों प्रायरिटियाव लानानै भारत सरकार, आसाम सरकारजों जों सावरायगासिनो दङ आरो जोङो नारसिनलांबाय थागोन। जायफ्रा दिनै भुटाननि जेलाव दङ बिथांमोनजोंबो सावरायबाय थानाय जादों आरो आं मैया खौरां मोनदों जे भुटाननि जेलाव थानायफोरखौ भुटान सरकारा माखासे कनसिडार खालामगासिनो दङ आरो बिथांमोनखौबो जोङो थाबैनो लाफिनो हागोन होननानै आङो मिजिंथिदों। बारा गोबावनि बाथ्रा नङा, जायफ्रा दिनै रिहेबिलिटेसनाव एसे बाखि दंबावो 670 होननानै खोनादों। बे 670आ अलरेडि फैसाया बिथांमोननिया सेंसन जाखाबाय थांनाय मासावनो आरो खम समनि गेजेरावनो बियो जोबसिगोन। मुंख्लंफोरनि बेलायाव जोंनि लिस्ट बानायनाया माखासे गोनो गोथो जादों, मानोना बै समाव सोरबा बुथार जादों, एफआइआर होनो हायाखै, पस्टमर्टेम खालामनो हायाखै, बै गासैखौबो लानानै माखासे गोनो गोथो जादों। नाथाय लासैनो बेबो मोनसे अर्गेनाइज फर्माव फैगासिनो दङ, अथेन्टिकेट जागासिनो दङ। दा ओंखायनो रायजोफोर, बे खामानिया जोबगोन मोनसे समाव। जोङो एकर्डनि बायदियै माखासे फसंथान गायसननायनि हाबाफारिखौ मावगासिनो दङ। जोंनि सिमांमोन जोंहा आईएएस अफिसार नांगौ, डाक्टार, इन्जिनियार नांगौ आरो दिनै नोंथांमोना नुबाय जे जोङो बोसोरफ्रामबो 50 फरायसाखौ मेडिकेलाव, 50 फरायसाखौ इन्जिनियारिंआव, 50 फरायसाखौ यूपीएससी आरो 50 फरायसाखौ जोङो एसीएसनि थाखाय, जोङो एपीएससीनि थाखाय सरकारि खरसजों प्रिपेयार खालामगासिनो दङ। आं नुनानै गोजोननाय मोनदों। देग्लाय बोसोरसेयाव जोंनि सुपार 50ल' नङा, सारा हिसाब खालामनानै फरायसा आफादा बरनदों 50निख्रुइ बांसिन फरायसाफ्रा खेबसेयावनो नीट पास खालामनानै देग्लाय मेडिकेल एडमिशन मोननो थांगासिनो दङ। खेबसेयावनो 50, सासे सानै नङा। आरो जोंनि सुपार 50निफ्राय 48 जन आउट अफ 50, 48 जना नीट पास खालामदों। इन्जिनियारिंआव थांनाय खेबसेयावबो 50नि गेजेराव 34, देग्लाय बोसोरावबो 50नि गेजेराव 44 साया, 44 साया दिनै जेडब्लिउ बिथांमोना माखासेया क्लियार खालामदों आरो माखासेया इन्जिनियारिं कलेजनि एनआईटी फोरनि थाखाय क्वालिफाइड खालामदों। दिनै जोंनि गेजेराव स्पर्ट्सआव जोङो गोबां दावगालांबाय। गामि ओनसोलनि न' बां लुनायनिफ्राय लानानै लाइभलिहुड मिशननिफ्राय लानानै गोबां खामानिफोरखौ जों आखायाव होदों जाहाथे जोङो जौगालांनो हायो। दिनै एनडिपिनि जायफ्रा साख्रि बाख्रि मोननाय नङा बिथांमोननो फिन रोदोमखां मोनसे बिथांखि लानानै माखासे कोअपारेटिभ ससाइटि दानाय बायदिसिना हाबाफारिफोरखौ जोङो मावदों आरो अलरेडि जोंनि सरकारनिफ्राय 3 करोड़ होनाय जाबाय आरो 2 करोड़ रां होबावनानै जोंनि एनडिपिल' नङा माखासे लाइमोनफ्राबो लोगो जानानै कोअपारेटिभ ससाइटि दानानै जाहाथे रांखान्थियाव जौगालांनो हायो बे बिथिंखौ नोजोर होनाय जादों। बिटिआर गोरोबथा बायदियैनो गंजि फरायसालिया प्रभिन्सियेलाइज जाबाय आरो माखासे कलेजा आरो माखासे कलेज स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थांगासिनो दङ।